Ini media no, ini cini mor kamio kaisa cini ti pramothani office udbodon sing tini bubagrani nahar mungno naharui ti pramotha cini greater ti pralen ne bagai sing tini cabao angkolaijak bubagrani dagi mungbai sing tini cini parawo kaisa cini office kulokka office kulok tani cini ti pramothani adong song tongbayo tamni gangkai जों फाइनाय 16 तारिख फेब्रुवारि चिनि कैसा विधानसभा इलेक्शन दंनाय विधानसभा इलेक्शन चिनि 28 तेलमरानो कप्लाय खायनन बागै गामिनि जत चिनि ति प्रामथानि बदल रक दिनै खाबाय खुबाय नखलायजाक चिनि बुरि बदल हिन्दी चिनि सिक्ला बदल हिन्दी चिनि बुरा बदल हिन्दी चिनि जतनो नखलायजाक जों साइमानो चिनि ग्रेटार ति प्रालेन सारा चिनि ति प्रासारक बानचिनान कुनो लामा करै बनि बागै सारा त्रिपुरा चिनि बुबाग्रानि नेतृत्वे बिनि थानसानि खरांनो यासागै जतनो पालबाक्सा यापरि बाक्साखाय अंखलायजाक बहायथेनो चिनि मर पाराबो चिनि सिक्लारक चिनि बुरि बदलक चिनि पेरेंट्स पार्टी रक चिनि जतनो नखलायजाक जों तिनि चिनि YTF तंगो TWF तंगो चिनि तिप्रामथा तंगो TEF तंगो अमा हायकेनो जों चिनि तेलमरा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट जत जागानो खाथन खाजाखै यापरि बाक्सा खा बाक्साखै नंखलायजाक तामनि हंखाय चिनि हाव चिनि तिप्रासार कुसुं कुसुं तंग थांनानो बागै चिनि ग्रेटार तिप्रालेन नांगौ ग्रेटार तिप्रालेन सारा चिनि कुनु बानचिनानो उपाय करै चिनि कुनु डेभलपमेंट नि लामा करै बनि बागै चिनि हाव चिनि शासन अब चिनि हा अब चिनि 184 जन राजा बुबाग्रारक तंगै थांमानि हा बनि बुसारक जों हावनो जों तिनि सातक पितक तंजागौ बनि बागै जों आरनि हयते मुक्ति मानान बागै तिनि बुबाग्रा फाइ नंखरजाक चबाव नंखरजाक बिनि चबानो बिनि वानसुक मुंनो बिनि एमांनो मुख थांखायनो बागै तिनि जत तिप्रासारक बुबाग्रानि लगी नंखरजाक बनि बागै फाइनाय 2023 नि 16 फेब्रुवारि चंमारिओ जों तिप्रामथानो कप्लाय खायै जों चिनि विधानसभा दखल खालायनाय एवं चिनि ग्रेटार तिप्रालेन तुबुय फाइनाय हिनै जों सुमाय थाङै चिनि नखरलायजाक बन बागिनो जों चिनि मर पारो कैसा ऑफिस खुलका ऑफिस चिनि समस्त चिनि पार्टीनि सामुं अर तांलायनाय ओंखाय गामिनि जत ताखुकते बुखुक जारा ताबुकबो बुजियाख ताबुकबो बीजेपी CPM हिनै तंख बरकनबो जों फायदि कबगो फायदि जों पालबाक्सा यापरि बाक्साखाय चिनि हातै दपनि बागै सामुं खालायनायानो नरकबो उपलगो उसुरै तातंनि बुबाग्रानि थानजानि खरांनो यासागै नरकबो जोंबाय बाक्सा ग्रेटार तिप्रालेननि चबाव बुबाग्रानि दैफांबाय जों तुइदुल जागानो हिनै जों कबगो नरकनो सावो फायदि नरकबो जोंबाय बाक्सा जों चिनि ग्रेटार तिप्रालेन सानै चबाव नंखलायनो हिनै कबक जाओ ओंखाय जतनो ना हामबाय चिनि जे मानजाक फायनाय चिनि ताकुकते बुकुक समनो अमा हायकेनो जों चिनि गामियावबो सारा त्रिपुरानि चिनि तिप्रासारक बे बाक्सा चिनि ग्रेटार तिप्रालेननि चबाव अंखलायनो हिनै कबगै आनि किसि चाकक अरनो पायरिका बुबाग्रानो खुलुमका तै चिनि ग्रेटार तिप्रालेन दाक्ति नबानसुं तिप्रामथा लंग लिव YTF TWF लंग लिव की बुबाग्रा की तिप्रामथा की YTF